Hello friends, good morning. ओमफ्राय आंनि बे सिटी अफ बड'लेण्ड इउटुब चेनेलाव नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबोजों फुंबिलिनि हामलायनायखौ जासिहरबाय। आं माने इमारजेन्सिसो नालाय ओमफ्राय एसे लाजिनायबो मोनो आरो बिदियाव। ओमफ्राय बेनिखायनो बे जाय वेटार आरोना जाय आंनोहाय जानो होफैदों बेखौनो एसे खेबहोबाय आं आरोना जे भिडिअ बानायनो हटेल गोदाननि आरोना। थ' लोगोफोर आं नोंथांमोननो मोनसे खोथा नागिरदों आरोखि ना। थारमाने सानसारियाव बाजै हटेल दं, बिनि सिगांनो आरोबाव बर'नि मोनसे सिफुं हटेल गोदान खुलिबावदों। दाखाल थांनाय बावैसो माने अपेनिं खालामजेनदों। ओमफ्राय आङो जाखांबायानो। ओमफ्राय टेस्टि आरो मोजां जानो, गासैबो आइटेम्स मोनजोबो। बेबायदिनो थादुन बिसं, थादुन आथिं, बेफोरबायदि एभ्रिथिं बर'नि जाग्रा बेसादफोरखौ मोनजोबो आरो। बिराद मोजां, नोंथांमोनाबो जाहैनो हागोन मालाबा। आरो सिङावबो साखोन सिखोन साफाथार। आरो गुवाहाटीनिफ्राय फैयोला लेफ्ट साइडआव गोलैयो, माने बाजै हटेल दङ, बेखौ मिन्थिबाय जानो हागौ माखासेया। बिनि सिगांनो आरो मोनग्रोयो सिफुं हटेलखौ। ओमफ्राय बाहेरानिफ्राय एसे गाज्रि नुदों जानो हागौ, खिन्थु सिङाव बिराद साफा आरोना, बर'निसोखा नालाय बेनिखायनो बिराद साफा आरो। ओमफ्राय बिथाङा बिहारनि मेनेजार आरो। ओमफ्राय जायगानि नामखौ बुंदो। भागाजान, जायगाया भागाजान सानसारि। बाजै हटेलनि सिगां आरोना? सिगां बाजै मोनावनो जोंनि सिगां मोनग्रोयो। बा गुवाहाटीनिफ्राय रङिया थाङोबा? गुवाहाटीनिफ्राय रङिया थाङोबा जोंनिखौ मोनग्रोयो आरोखि। बेनि उनाव माने बाजै। ओमफ्राय बेनो गाइसमोन बे आदा खिन्थानायखौ माने बांद्राय नोंसोर बुजियाखै जानो हागौ। माने गारि लामा खाथि नालाय, ओमफ्राय बिराद माबा गारि खारनायनि आवाज आरोना। दा नैबेथिङै जाहैबाय आखाइ सुग्रा आरो हेन्ड वाश, ओमफ्राय बैथिङै लेट्रिन। ओमफ्राय दाबो जाजोबाखै, जागोनानो आरोना, नेबाय थाबानो जागोन। आस्ते आस्ते गासैबो जाफुंजोबगोन। एसे धैर्य, गोदान खुलिजेननायनि नालाय थाखा फैसानि गोनांथिबो आरो। थाखा फैसा गैयाब्लालाय बहा जानो, नङा होमबा? दा बेनिखायनो नोंसोर गासैबो बर'फ्रा अननानै जानानै हैदो बिथांमोननि सिफुं हटेलाव। आरो जाखानांगौखा, गुबुनाव जास्लायस्लाय बे सिफुं हटेलावनो जानानै फैबानो जाबाय, गुवाहाटीनिफ्राय जेब्ला फैफिनो आरोना। थ' लोगोफोर माब्लाबा नोंथांमोना जाहैयोबा आंखौ गोसोखां, ओमफ्राय आंनो कमेन्ट हर आरोखि ना। ओमफ्राय जुदि बे जायगाखौ आन्दायोबा नोंथांमोना आंनाव सोंहरबानो जाबाय। आरो नङाबा टल प्लाजा मोननायनि सिगां आस्ते आगसिजों नायबोबानो जाबाय आरो। जाहाथे आं खोन्थाहरनो हायो बबेबा समाव आन्दायोबा नालाय। ओमफ्राय आंनि बे सिटी अफ बड'लेण्ड इउटुब चेनेलखौ नोंथांमोन साफ्रोमबो जाहाथे साबस्क्राइब खालामना होयो आरोना। गासिबो खायद'खौनो मोनजोबो लोगोफोर। बेबायदिनो मैस्था भाजा, बेजों लोगोसे थास' बिसं, थास' आथिं, ना बाथोन, हाइजें बाथोन, अमा बेदर, बोरमा, ना। जों बर'फ्रा जेसेबां जे जिनिसखौ जायो गासिबो मोनजोबो आरोखि बे सिफुं हटेलाव आरोखि ना। दा नोंथांमोनाबो फैनानै जानो हागोन। बिराद समायना नै हाजो। एकदम लामा सिङावनो आरो माबानि मा होनो लेफ्ट साइडजोंनो, जेनेबा जों गुवाहाटीनिफ्राय रङिया फारसे थाङोबा सोनाबथिंहाय, होमब्ला माने लेफ्ट साइडआवनो मोनगोन आरो। एकदम बाजै हटेलनि इसे सिगां आरो। माखासे खामानिया सोलिगासिनो दं।